गोसोआथ' एसे दंमोन ओमफ्राय न'खरनि फेमिलिखौबो नायनांगौ जाहैबाय ओंखायनो दा मा आंथ' डिग्रीनि उनावहाय सिभिल सार्भिसावहाय हाबनो सानदोंमोन। गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिसारनानैबो फरायसालिमायाव मुं थिसननो दुखु जानो गोनां जादों माजनि बरगयारिया। थांखिया सिभिल सार्भेन्ट, नाथाय गैया नखराव डिग्री लानो थोजासे रांखावरि। बोथिसे ओंखाम आरो गानग्रा जोमग्रानि थाखाय मालायनाव खामला हाजिरा मावनानैब्लाबो गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों थांनाय मेट्रिक आनजादाव 80 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादोंमोन। आरो देग्लायबो एचएसनि जोबथा आनजादखौ मोनब्रै लेटार लानानै 78.2 जौखोन्दोआव उथ्रिसार जानो हाबावदों टुक्राझार गोजौसिन फरायसालिनिफ्राय। बे बिनानावानो जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं टुक्राझार गामिनि मुस्रि अन्जना बरगयारी आरो गंगारी बरगयारीनि नैथि आंगो फिसाजो माजनि बरगयारी। माजनि बरगयारीनि खस्थ' खालामना मोजां फिथाइ मोननायखौ गोजोना गामिनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा गांसे आर'नाइजों मान बावो आरो बिटिआर सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम मदद खावलायहरो। माजनि बरगयारीनि बागै खौरां लाहरनोब्ला 8011649352 फन नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन एबा गोसो गुदुं सुबुं अनफावरिफोरा थोंजोङै माजनि बरगयारीनि एकाउन्ट नाम्बार 40491389610 IFSC कोड SBIN 0007171 आव अनसुंथाइ हरनानै बिनानावनि फरायनाय आरो थांखि होसोनायखौ जाफुंसार होनायाव थुलुंगा होनो हागोन। आंथ' फार्स्टआव एलपिखौहाय जोंनि गामिनि स्कुलावनो फरायदोंमोन, ओमफ्राय एमइखौबो टुक्राझार हायार सेकेन्डारियावहाय फरायदोंमोन। ओमफ्राय दा मेट्रिक पास जानानैहायबो आङो एचएसखौहाय टुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायदों। ओमफ्राय नै दा रिजाल्ट मोनबाय, ओमफ्राय आंनि रिजाल्टआ दा आंनि लुबैनाय बायदिनो मोनदों आरो। बेसेबां मोनदों पार्सेन्टेज? 78.2। मा साबजेक्टआव लेटार मोननो? एमआइएल, एडभान्स बड', फिल'सफि ओमफ्राय हेल्थ केयार। बेसेबां गोबाव फरायोमोन नोङो? फरायनायाथ' आं टाइम टेबोलखौ खालामनानै लायोमोन, खिन्थु टाइम टेबोल बायदि आं खारनो हायामोन आरोखि। बेनि थाखायनो आं जेब्लानो सम मोनो, जेब्लानो गोसोआव थायो अब्लानो फरायोमोन। फरायनायजों लोगोसे दस्रा खामानि मावफानांगौ जायो खोमा ना? औ, मामि बाबामोना न'आव थाया नालाय, बेखायनो जों न'नि बिदिनो जानाय लोंनाय ओमफ्राय ओरैनो न'नि फिसा फिसा खामानिखौ मावोमोन आरो। मेट्रिक पास जाना साइन्स फरायनो गोसो जादोंमोन होननाय खोनादों, नंगौ नामा? गोसोआथ' एसे दंमोन, ओमफ्राय न'खरनि फेमिलिखौबो नायनांगौ जाहैबाय ओंखायनो। दा मा फरायनो गोसो जादों नोङो? दाथ' आं डिग्री लानो सानदों। बबे कलेजाव मा साबजेक्ट लानानै फरायनो गोसो जादों? बेंटल कलेजावनो लानोसै खाथियावनो। ओमफ्राय आं दाबो डिसाइड खालामथ'वाखै आरो मा मेजर लागोन, एसे मोजाङै सानग्रोनानैहाय लानायसै। इयुनाव मा जानो सानदों नोङो? आंथ' डिग्रीनि उनावहाय सिभिल सार्भिसावहाय हाबनो सानदोंमोन। बाखि न'आवसो सोर सोर दङ, ओमफ्राय मा मा फरायगासिनो? न'आवथ' मामि बाबा, ओमफ्राय बिब' सासे, बिनानाव सानै। बिब'आ BA फरायगासिनो 4th सेमिस्टार, ओमफ्राय बिनानावा सासे 10 ओमफ्राय सासे 9। दा न'खरनिफ्राय आर्थिक अबस्थायाव गैयिखाय दिनैबो बे न'खरनि जि बिफा अन्जना बरगयारी, बियो गुबुनाव हाजिरासो मावहैगासिनो दङ। दा न'खरनिफ्राय गोबां दुखु दङ गथ'फोरनि फरायनायाव, मानो होनोब्ला गथ'फ्रा गासै फरायनायाव मोजांखाय बे फरायनायाव सहाय जानो मोननो थाखाय आरो फरायनायाव माने गोजौ फारसे फरायलांनांगौखाय बे सोरबा अनसायनायजों बेबायदि रांखान्थिनि बेलायाव सहाय होयोब्ला बिथांमोना खुब गोजोनगौ आरो बिथांमोना बेखौ रायजो राजानिफ्राय आसा खालामनाय जादों आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो बे बेलाफ्राव माबा मोनसे सुबिदा होनो हानाय बेबस्था दङब्ला अननानै होयोब्ला खुब गाहाम जागौ, बेखौनो न'खरनि जानानै जोङो खावलायनाय जाबाय।